देबोरगाव ब्लक कमिटिनि सिङाव थानाय UPPL दोलोआ मोनजिबा प्राइमारि कमिटिफोरजों लोगो हमनाय आरो सावरायनाय हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हल्टुगाव कमिटि हलाव देबोरगाव ब्लक कमिटिनि बानजायनायाव गोदानै सायख'जानाय बिबानगिरिफोरखौ समायखिरा लाहोनायजों लोगोसे UPPL हान्जाखौ माबोरै खौसेथि खालामनो आरो जौगालांहोनो हागोन बिनि सायाव गोथौवै सावरायलायनाय जादों। बे सावरायलायनाय हाबाफारियावनो बाहागो लादों 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स इस्लारि आरो देबोरगाव ब्लक TCLCCनि मासिगिरि बुद्धदेब मुसाहारि लोगोसे गुबुन गुबुन प्राइमारिनि मासिगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। आङो ओभारअल बिटिआर समष्टिनि बाथ्राखौ बुंनो थांला क'क्राझार जिल्लानि सासे लिडार हिसाबै देबोरगाव TCLC चेयारमेन हिसाबै आं नैबे क'क्राझारनि जि आबहावा बेखौ जेरैबादि आं नुदों जेरैबादि आं मिथिदों बा लोगो मोनदों बिनि सायाव बेखौ जोङो नुबाय थादों जे जोंनि रायजो राजाफोरनि खाथियाव व्यक्ति हिसाबै डेभेलपमेन्टेल बा न'खर हिसाबै गामि हिसाबै जि रायजोफोरा डेभेलपमेन्टनि जि आबहावा बे आबहावाखौ फैजानो लुबैदोंमोन खिन्थु बे आबहावाया फैयैनि जाहोनाव न'खर हिसाबै व्यक्ति हिसाबै गामि हिसाबै दुखु मोननाया दङ बेयो स्वाभाबिक आरो बेयो जागोन किन्तु समाज भाबै जि डेभेलप जि उन्नति बे खामानिखौ जेला रायजो राजाफोरनि सिगाङाव थन्न जोङो बाथ्राखौ बुंफोरथिनानै होयो तखन रायजोफोरा बेखौ बुजिनो हायो आरो जोंनि गेजेराव भुल बुजाबुजि मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं जि कनसेप्ट बे कनसेप्टआ उदार जायो। बेबादियै जोङो दिनैहाय प्राइमारि दानायजों लोगोसे मोनफ्रोमबो ओनसोलाव क'क्राझार जिल्लानिफ्राय साफा इनचार्ज होनानै जोङो मोनफ्रोमबो प्राइमारियाव हाबनानै बेखौनो जोङो बुंथिदों जे रायजो राजाफोरनि जे गोनांथिखौ पर्यायक्रमे बेखौ मावफुंलांनाय जागोन बिटिआर सरकारा। दिनैहाय जोङो सामाजिक भाबे जोङो उन्नति बा डेभेलपमेन्टखौ जों नुदों गाबोन व्यक्ति पर्यायाव परियाल पर्यायाव गामि पर्यायाव जोङो नुहैनो हागोन बे बाथ्राखौ जोङो मिजिंथिनो हायो। मानो होनोबा देग्लायनि बे फाइनान्सियेल इयाराबो सिगांनि बादि फाइनान्सियेल बाजेटआ बेबादि नङा सिगांनिजों मिलिया दा दिनैहाय बाजेटआबो एसे बांसिनखाय जों बेखौ मिजिंथिनो हायो। समष्टि हिसाबै बा देबोरगाव बियाब हिसाबै क'क्राझार जिल्लानि सासे लोगो आफादगिरि हिसाबै आङो जि नुदों देबोरगाव समष्टि हिसाबै फैबाय थानाय समाव निस्सय जोंनि पार्टिया जोंनि दोलोआ हाग्रामा महिलारिनिफ्राय जोङो उद्धार खालामनो हागोन होननानै जोंनि माने मोनसे कनफिडेन्सआ सानसेनिफ्राय सानसेनि उनाव सानसे बारायलांबाय थादों आरो बिनि मेन खार'ना नैबेनो जे जोंहा सिगाङाव सरकार गैयामोन दा जोंहा सरकार फैबाय दा रायजोफ्रा बेखौनो बुजियो जे सरकारजों लोगोसे जोङो सोरखारजों लोगोसे जों थायोब्लासो गासिबो बिथिङाव खामानि मावनो सुबिदा जायो बियो रायजो राजाफोरनाव साननाय थायोखाय दिनैनि दिनाव जोङो बेखौनो नुदों जे रायजो राजाफोरा जोंनि UPPL दोलोजों लोब जोंनि पार्टियाव हाबफैनाय बा खामानि मावफैनायखौ जोङो नुनानै जों बेखौनो गोरलैयै बुजिनो हायो जे फैबाय थानाय समाव देबोरगाव समष्टिया 110% सेफ बा जोङो देरहागोन बेखौ आं मिजिंथिनो लानो हायो। फैगौ समाव गेलेनायाथ' गेलेदों आं खेबनै जाबाय फैबाय थानाय समाव सफैग्रोथोंसै जेला सफैयो तखन जोङो बे बाथ्राखौ थिग नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन नोंथांमोनखौ लेंहरनानै बुंगोन दासिम जोङो पार्टि हिसाबैनो खामानि मावगासिनो दं। कुनु समष्टि कुनु बियाब कुनु जिल्ला दिनैसिम सासे केन्डिडेट प्रजेक्ट खालामनानै UPPL दोलोआ हाबा मावनाय जायाखै बाव पार्टि हिसाबै खामानि मावनाय जादों। फैबाय थानाय समाव बेखौ नोंथांमोनहा मोनथिलाङो। गोजोननाय मोनदों गोबाव सम जोंनि वार्कारफोरखौ जोङो लोगो हमज्लायनो हायाखैमोन बेनिखायनो दिनै मोनसे थांनाय जों 30 तारिखनिफ्राय लानानै 13 तारिखसिम जोङो जोंनि जिल्लानि निर्देश बायदि जों प्राइमारिफोरखौ मोजाङै दाफुंनानै लाबाय आरो दाफुंनाय एलेखायै जों दिनै समायखिरा हाबाफारि लादों आरो लोगोसे जोंनि वार्कारनि गेट टुगेदारबो मोनसे जों हाबाफारि लानाय जादों आरो बे हाबाफारियाव नोंथांमोना निस्सय बे 15टा प्राइमारिया देबोरगावनि आन्दाराव गासै 15टा प्राइमारिफोर दङ बे प्राइमारिफोरनि दिनै दैदेनगिरिफोरखौ जों दिनै जोंनि हाबाफारि बायदियै जों समायखिरा होनाय जादों।
आरो बे समायखिरा हाबाफारियावनो बाहागो लाफैदों गाहाय आलासि हिसाबै जोंनिनो क'क्राझार 30 नं क'क्राझार सानजानि मानगोनां MLA लरेन्स इस्लारि सारा बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे दिनै जोङो खोब मोजांनो मेहेरगोनाङै जोंनि हाबाफारिया जाफुंदों आरो बे हाबाफारिखौनो मोजां मोननानै इउपिपिएलखौ मोजां मोननानै जोंहा मा होनदों जेनेरेल सेक्रेटारि एक्स माने आसुनिफ्राय अर्थात अल सावथाल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय क'क्राझार जिल्ला कमिटिनिफ्राय मानगोनां जोंना बिस्व हासथाया दिनै जोंनि दोलोखौ मोजां मोननानै बिथाङा जयेन जाबाय आरो जों सानदों बिथाङा निस्सय जोंनि दोलोनि थाखाय खामानि मावगोन आरो बिथाङा फैबाय थानाय समाव स्ट्रंलि भाबै जोंजों हेफाजाब खालामनानै खामानि मावलांनायनि थाखाय बिथाङा जोंजों जानजि खाफादों आरो जों सानदों बे समस्तिखौ थांनाय जों 17 बोसोराव जोङो बे समस्तिखौ उदार खालामनो हायाखै बेनिखायनो जोंनि नेतृत्वआव जोंनि दैदेननायाव जों एबार जायफ्रा जोंना गोदान कमिटि ब्लकआव दैदेनगिरिफोर दङ जों जयै जथायलायनानै जों एबार मोजांथार खामानि मावनानै जोङो जेरैखि जाया नैबे देबोरगाव समस्तिखौ देरहासारनायनि मोनसे जों हाबाफारि लादों 2025आव आरो बेनो जोंनि मोनसे मेन थांखि मानो होनना बुङोब्ला गोबां रायजो राजाफ्रा दिनै मोनसे इउपिपिएल सरकारनि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारखौ बिथांमोना मोनसे बिश्वासाव आस्थायाव लानानै फैदों आरो निस्सय आं सानो जे नैबे देबोरगाव समस्तिखौ जों एबारनि 2025नि जि इलेक्सन बे इलेक्सनाव जेरैखि जाया जों फेजेननो हागोन आरो बेखौ जोङो दाथि बुङो आरो जोंनि वार्कारफोरा स्ट्रंलि भाबै जों मोननो हादों आरो एबार जेरैखि जाया बे देबोरगाव समस्तिखौ इउपिपिएलआ माने मोनगोन आरो केन्डिडेटआ देरहासारगोन होननानै जोङो जोंनिफ्राय बिराद आसा बिथाङा दिनै 17 बोसोराव जोंनि समस्तियाव बेसिकेलि गुबुन गुबुन समस्तिफ्राव माबायदि खामानि मावदों जों मिन्थिया नाथाय देबोरगाव समस्ति हिसाबै नोंथांमोना जेब्ला 4 लाइननि साहा थाङो सानजा सोनाबसा खोला मोनफ्रोमबो एसे सिंगामिफ्राव मा होनदों खामानिफोरानो दासिमबो बिराद माने आनबेकर जानानै दङ आरो गोबां आद्रा खामानिफोर जानानै दं जायफ्रा दिनै जोंनि गेजेराव गोबां दासिमबो मा होनदों थिंनि न'जों प्लास्टिकनि न'जों माखासे दुखिया श्रेणी मानसिफ्रा दिनै संसार रायजो जागासिनो दङ दा बेनिखायनो जों सानदों बेबायदि गासैबो दुखिया श्रेणीफोरखौ दिनै उद्धार खालामनांगौबा एकमात्र सासेल' बेक्तिया हागोन बे जाबाय प्रमद बर' आरो जोंनि समस्तियाव जि MLA हिसाबै दङ लरेन्स इस्लारि बे लरेन्स इस्लारिनि दैदेननायाव लरेन्स इस्लारिनि समस्तियाव माने निस्सय एबार इउपिपिएलआ हाग्रामा महिलारिखौ माने जेरैखि जाया फैगोन 2025आव बिदाय होगोन इउपिपिएल हिसाबैथ' बिराद स्ट्रं इउपिपिएल हिसाबैथ' थांनाय बारावबो जोङो एसेल' भटआव जों जेनदों मानो होनना बुङोब्ला गोबां मानसिफ्रा सानदोंमोन जे BPFआनो सरकार फैफिनगोन बे हिसाबैनो रायजो राजानि साननायाव गोनो गोथो दंमोन नाथाय एबार क्लियार मोनसे पिक्सारखौ नुबाय जे रायजो राजाया नेक्स्ट फैगोन समाव खुनु पयधे माने हाग्रामा महिलारि बिथांनो भट होनाय नङा माने BPFनो भट होनाय नङा मानो होनबा BPFआ नै लासै बायलांनो हमबाय दा नोंथांमोना नुदों माने इउपिपिएलआव गोबां मानसिफ्रा दिनै जुगदान खालामनो थांगासिनो दं आरो दिनै नोंथांमोना नुदों निस्सय जोङो नोंथांमोनखौ बुङो जे मास मोनथामसोनि उनाव गोबां माने जोंजों दैदेनगिरिफ्रा कन्टेक्ट लादों बे देबोरगाव समस्तिनि BPFनि दैदेनगिरिफ्रा आरो बिथांमोना जोंजों जयेन जागोन होननानै बिथांमोना जोंनो खोथा होदों